बर' हारिमु ट्रेडिशनेल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो थांगोन नाचनसालि मोसानाय नायनो। ओइ लोगोफोर, जोङो दायो थांगासिनो दोङो नाचनसालि। बेवहाय दिनै भेरगाव जिल्लानि हारिमु मिटिं जागोन। बेवहाय जों मिटिंआव थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आरो मोजां नाङोबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय। दायो आं हारसिं, ओमफ्राय लोगो सासे दंबावो, बाखिफोरा आगोल दङ लोगोसे हायब्रा। दिनै नाचनसालियाव प्लेग्राउन्डआव माने मिटिं जागोन। भेरगाव जिल्ला माने दाख्लैफोरसो दाजालांदोंना भेरगाव जिल्लाया बिटिआर रायजोआव। बेयाव दा हारिमु सावरायमेल जागोन। बेयाव जों थांगासिनो। थाबाय मोनहैस'वाखै आरो दसे उनाव मोनहैसिगोन। बारा गोजान गैला, बाहायल'सो दंबावो। नेंबाय ना? आखायाव लाबावना बिसोर सेन्देलखौबो। नै जों दायो मिटिं जानाय थावनिखौ मोनबाय। गेटखौ नै गेटआ जोङो बाहायनो नाङा। भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि सावरायमेल आरो बरायनाय हाबाफारि। जायगा से नं नाचनसालि गेलेग्रा फोथार, अक्ट' 29 सेप्तेम्बर 2020। गेटनि सिङाव हाबबाय। दा मेलाव थांनानैसैनो जोङो। गुदि फरायसालिनि मानिजाथाव फोरोंगिरि सारिबिफान सफैदों आरो बेजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय मानगोनां बिबानगिरि बिथांमोन। दिनै जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, बरायनांगौ बिथांमोनखौ आखाइ खबनानै।
Hai guys, बोरै दं नोंथांमोना खबरफोरा थिगानो दोङो ना? जोंनि दिनैनि प्रग्रामा जोब्बाय एसेयावनो। Thanks for watching. Bye bye. Jai Boro Harini. Jai.